नै आंहा बोसोर गोदाननि साजायदों दिनै हाय लोगोफोर आं दिनै बैसागु बोथोरनि फुजा होनो नागिरदों जायगाफोरखौबो लिरजोबबाय साजायदों आरो दायो इयाव दै सान्थि लाबाय इयाव फुल गासिबो जगार लाबाय नारेंखलखौ थाइसेनो होगोन नामा हाय बुट लाबाय Torat ada, itu
जोंहा थुगि लांनो नागिरदों मन्दिराव आइजों आंजोंनो आइया बिबार लादों आइया बालथिंबो लाबाय बेयाव फिथाइ सामथाइ माबा माबि लाबाय आरो दिनै फुजा हैनोसै गोबावजों फैनाय नालाय ओंखायनो फुजा हैनोसै आरो मन्दिराव थांगासिनो जोङो ओइ आइया थांबाय थागासिनो आरो दायो लामाया ओइ साजायबाय ने ए दाउखुमै दाउ फिसाखौ दाउ लादोना हा साजायजोब्बाय दिनै राजाया बाबाजों थांदों मालाय थाबायलांगासिनो नै सफैबाय जोंहा मन्दिराव साजायजोब्बाय बैसागुनि अबे रानि जोंहा रानिसो दं नै ए मोजां नुसुदोंफोर जोंहानि रानिसो माथो नैबेयो मुंख्लं बावनाय आरो नैबेयो बाथौ मन्दिरानो राजाजों मन्दिरनिफ्राय फैबाय जोंहा बिदिब्ला लोगोफोर बाय बाय राजाया थाला गाबबाय ओंखायनो फैबाय आरो बाय बाय होनना बाय बाय